हामबाय जोंथ' साइमान खोनानो रखौ जे खोनानि सालाव बेलाय कतर मासिनि कायसा मेगा मास गेदरिं बा मास रेली इंसिनि आस्तबल गावनो जों एक्सपेक्ट खालायो खोनाव कमसे कम सिनि 1 থেকে 1.5 लाख सिनि बरफ 2 लाख बुकाई मानो आउन बगै सिनि जत युथ रक तिनि जत फान सतनि फायनायजाक विशेष खालायनाय आव जागा सिनि तिनिनि सिमिनो सिनि सामु जंलायजाक विशेष खालाय सिनि युथ रक फ्लैग कायनाय सिनि सारा आगरतला जों तिनि कायनाय आपनो कारि सिनि जे आस्तबल गावनो आ जागा जों मार दकायनाय जे नांगमानि सिनि जे फातनि बरफ फायनाय रक विशेष खालाय जे गामिनि बिसिं बरफ फायनाय रक सिनि जाव प्रोग्राम नो सक्सेस खालायजा बगै सिनि डिमान्ड न जोंते खरं बोथोरखौ सानै सिनि डिमान्ड जों माननि बगै आ फायनाय रक जोंते गाहामखौ लामसोबना बगै सिनि युथ रक जत थादुं खाजागा सामु दांलाय तंलायो जाय गोबां मामायगोन आमचायबो नरक साइमान खाना बा नुबि तंखाना जे गोबां बर रक दाबो खानानि प्रोग्राम न फायनायनि बगै जत तंलायजाक जे आबुनो बाय कयनाय आमचायनि जत लुकरक न जत तिप्रासा जत सिनि तिप्रामथा बुबाग्रना हामजतनो खानानि साल जत जों फायलायनाय सिनि प्रोग्राम आबो सक्सेस जोंनाय दै पिसफुली जों प्रोग्राम खालायना बगै सिनि जत भलन्टियार जों एरेन्जमेन्ट खालायजा बर'नि फायका तिनि भलन्टियार तिनि जागा भलन्टियार सिनि सारा त्रिपुरानि सिनि भलन्टियार फायजाक कायसा ब्लकनि जत ब्लकनि वाइटिएफ रो कम माने जों 20 থেকে 30 जना जों जागाव सिनि 38 टा सिनि युथनि ब्लक दङ आ 38 टा ब्लकनि जत ब्लकनि सिनि लिडार्स रो सिनि वारियर्स रो अ जागा जों सफैलायजाक बाक्सा बा माटो दङ बाक्सा दा फ्लेग कायना बगै लामा लामप्रा रग थांलायजाक अ जागा गोबां सामु खालायनो रग दुनि दंखाना अमा हेके तिनि जों जागाव 1000 हाय सिनि युथ तिनि से जों और सफैजाक 1000 एबाब आइ सारि जरागो जों 2000 फन कायमनो आबन बगै कोन वानानान करै सिनि दिनिनि सिनि जे सामु आबो जेंनाय दै खानानि जरा जों आबनो पिसफुली बे खालायनो बगै जत तियार लायजाक खानानि सालाव जुदि गारि रकास जगै तंहाके गारि र रियानि खालाव आम हानते खानाव युथ दताम नायनाय बेलाय हामबाय अबो तो बेलाय कन्ट्रोवर्सी इशू कायसा मियाबो गायो जों नुखाना जे बुबाग्रा मिया माटो कायसा थांगैनाय फिल्ड विजिट खायना थांदिनि सिनि जे प्रोग्रामनि प्लेस न आ जागा जों नुखातामो जोंनो पुइला प्रुव माट खाकतारवो कोन समय जोंना आ जागा माहिके जोंनो केबंगो स्टेज रिया इंगा जोंगोबो साइमन का जे सीपीआई नि प्रोग्रामाव जागा कतर प्रोग्राम रग खाय थांगा बर ताइ गोबां मा जागा विभिन्न राजनीतिक बदल खाय थांगा फेबा तिप्राम थनके आमाहे केबंगो तिनि जों आबो सिमिया जे खानानि बागै फायनायनि दाबो गारि रक जारा विशेष खाय बीएमएस नि ए संगठन नि जों खानाव बरबो दाबो गारि इच्छा तैनाय जे जागा 1000 आबो 2000 बरक बारि दङ आ जागा बर ताम खाय दङ गोबां इशू खुनो गैनाय बरामाहे गारि रियांगै दङ आं तिनोबो सानामु जों गारि जदि माय आंखाय जों हिमपानु फायनाय आमाहे जत जों बोखाव हर जों लायजाक ताइ अबनो कारि जदि न गारि रिया उइ फानो जदि सिन बरक जदि जेसकेपन अरेन्ज कै फायगा जदि केबो जदि लामा रग आटकिनानि बगै रुकिनानि बिचाइ दङके जों वाइटिएफ राबनो जों जवाब रनाय आबनि बगै आं हास्तिनि प्रशासनबो कयनामु जोङो ताइ जत लुकरनो कयनामु जोङो जारा सिनि अपोजिशन दंनाय आं बरनो कयनामु जोङो सिनि खानानि आज रैली सिनि प्रोग्राम अफ पीसफुल सिनि रैली सिनि डिमान्ड सिनि सर्वाइवल बगै जों डिमान्ड अ जागाव नर ता केबेंदि मानके सुनो चुबादि आबसे नरम थना कयनामु जों